सिनि जे जागा एडिसि एरिया और 12 घन्टानि बन्द होङै दङ सिनि जे मेन डिमान्ड गेट डेभेलपमेन्ट तै जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन अमनो तै जों जत हाईवे जत जे मेन लामा रक जत सारा तिरपनि जे एडिसि आमचायो जों फुं 6टानि सिमि ब्लक खाइ दङ जों और तिनि लेम्बुचेराव सिनि बुजनगर वाकिनगर एबा मोहनपुर एसेम्बलिनि जों और ब्लक खाइ दङ यांतै जे इमारजेंसी रक एम्बुलेंस रक बा जे कोनो इमारजेंसी के सों लायरिनाय ते अमन बादे ते कोनो किछु मालाया सिनि तिब्रासा दफा आसिक बसरमनि जे सिनि मानथाय सकते मायां दमनि सिनि सोंगासो चबा खाय हेमनि अमबा खाय सिनि चबा अ चबा नबो सों तिनि सक्सेसफुल खायनाय ते सारा तिब्राबो अ बन्द सक्सेसफुल हमबाय आबसु जरते बबो हाइचलि चं बबो हाइतु फ्लामर कोनो के रुंगरक तर त ताउसु जर कुन तुम फ्लामं क्रై शान्ति कैनो अ बन्द जतन मानि दङ अ आमचाइनि जत दुकान पाट बन्द जत गाड़ी गुरा इमारजेंसी गाड़ी सारा कुन गाड़ी लाइदि हेन ताहो जरते अबनति पुलिस रगले बम हाइ यात्री रग दत पुलिस त दङर फोर्स जाक नाय ताउसु जर कुन लायक जों कुन बो बरनि एगेन्स्ट बया जों कुन पिसुनि एगेन्स्ट जों सिंसिन बन्द शान्ति के मानिवि पालि थानाय तै सारा जत लुकुरंनो मांकयनाय तम सिन्ति ब्रासा तम बुनि दफा जतन बन्दन जाते शान्ति के मानिलायथों।